काशीपुर सनितपुर जिल्ला सिङाव थानाय धिकियाजुलि नैबे स्टेसनाव दङ। बे समाव नोंथांमोननि माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय दिनै आं बे समाव दंफैयो। नोंनिफ्राय लाबोनो थाखाय सोरखौ देरहानो लुगैयो प्रमद बर'खौ ना हाग्रामाखौ? प्रमद बर'खौ। राफाराव मा खालामो राफाराव? रेलवेआव खामानि मावो हाजिरा। फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे दा बिटिआर बे बिटिआर नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामो? प्रमद बर'। ओमफ्राय फैदों? आङो? आं इनिनो। आच्छा नैबे फैगौ नैबे बिटिसिआव इलेक्सन जानो गोनां बे बावैसोनो सोरखौ मोजां मोनो हाग्रामाखौ ना प्रमद बर'खौ? सबखौ मोजां मोनो आरो। मोजां मोनो आच्छा। ओमफ्राय फैदों? हालदै जुलिनिफ्राय अबाव थाङो दा? माजबादाव। मानो थांगोन माजबादाव? माबा गथ'फोरा दङ बेयावनो। आच्छा गथ'फ्रा मा खालामो बेयाव? फरायहोदों। आच्छा फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिआर जानो गोनां ना नैबे जा बिटिसि बेयाव प्रमद बर'खौ मोजां मोनो ना हाग्रामाखौ मोजां मोनो नोंथां? मिथिया बिथांमोना मोजाङैनो सिनाया बर'नि दैदेनगिरिखौ। बाजाराव मा बाजाराव? सेन्टार बाजार। अमनो लाबोदों। लोगोसे नोंथांमोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन जानो गोनां नोंथांमोना हाग्रामाखौ सापर्ट खालामो ना प्रमद बर'खौ सापर्ट खालामो? प्रमद बर' नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो? आच्छा नोंथांमोना अबेनि? जों बाटासिनिनो। बाटासिनि। आच्छा। मनासेमफोराव मा खालामलाङो बेखौ? फाननो। आच्छा अमफ्राय लाबोदों नोंथांमोना? रौतानिफ्राय। नोंथाङा बहानि? बाटासिनि। आच्छा आच्छा। लोगोसे फैबाय थानाय नैबे बिटिसिआव बिसायख'थि जानो गोनां इलेक्सन जानो गोनां सोरखौ सापर्ट खालामो नोंथांमोना? प्रमद बर' सारखौ। प्रमद बर'। आच्छा मानि थाखाय सापर्ट खालामगोन प्रमदखौ? बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोगासिनो दं आरो मावलांगोन आसा खालामो। हाग्रामाखौ मोजां मोना नामा नोंथां? हाग्रामाया बर'नि हिसाबैथ' मावनांगौमोन खिन्थु मावाखै। आच्छा आच्छा। नोंथांमोना मोजाङै सिनायो ना हाग्रामाखौ? जोंथ' सिनायो बिथाङा जोंबो सिनाया। हाग्रामाखौ सिनायोना सिनाया? हाग्रामाखौ जों थाबायालै आयं। सिनाया नोंस्रा हाग्रामाखौ? प्रमदखौलाय? प्रमद बर'खौ? सिनायोना सिनाया प्रमदखौ? बावगारबायलां माबायाव नुफेराखै नामा? नुनायदां खेबनै। आच्छा आच्छा। बावगारबाय दा आयं। मुखस गैयाबाबो फैया। आच्छा आयंआलाय सिनायोना सिनाया हाग्रामाखौ? सिनाया। मानि थाखाय सिनाया? बिथाङाथ' सासे गोबां गिदिर मानसि। बिथांमोना बुंनो हाग्रामाखौनो सिनाया। आयं बेखौ बहा लांगोन? मा मा दं बेयाव? लाफा दं। लाफा ओमफ्राय मा दं? ओमफ्राय मुला दं। मुला। लाइ गैयालै कफि आलु। ओमफ्राय लाबोदों बेखौ? रौतानिफ्राय। आच्छा बेखौ फाननानै नोंथांमोना माबायदि रां आरजियो? माबायदि न'खर खुङो? न'खराव माने फरायनाय बायदिसिना थायो रोखोम थायोना बाहायनाय जायो आरो बिदियावनो। आच्छा साबैसे फरायनाय दं नोंथाङा? फरायनाया दा बर्थमान सानैल'सो। बेसेबां फरायखो? सासेया मेट्रिक फेल जाबायलै। सासेया दा माबायाव फरायगासिनो दं। थुना मामोनलाय? आच्छा नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे इलेक्सन जानो गोनां बिटिसिआव बिथाङा सोरखौ सापर्ट खालामो नोंथाङा? हाग्रामाखौ ना प्रमद बर'खौ? प्रमद बर'खौ। आच्छा प्रमदखौ मानो सापर्ट खालामो?
मानो खालामा जों बर'नि इंराजि जों बेखौ होआबाथ' उफाय गैयाना दा हाग्रामाखौलाय मानो सापर्ट खालामा नोंथांमोना हाग्रामा गोबाव समनिफ्रायनो 19 बोसोर जाबाय सरकार सालायनाया थेवब्लाबो बेखौ मानो सापर्ट खालामा बेखौ खालामगोन किसुमान मानसिया खालामगोन जोंबो खालामनाय जायो माबा बोसोराव देग्लाय बोसोराव मा जायो बेनिखायनो देखो खालामनायखौ आচ্ছা देग्लाय नैबे बैसागुआव नोंथांमोना बे सनितपुरनिफ्राय दा ओजै बिटिसिआव प्रमदखौ सापर्ट खालामहरगोन आरो जेनेबा दाथ' मानसिफोर बुंनाया थोबा बेखौनो बुंबाय आरो दा आচ্ছা फैबाय थानाय समाव नोंथांमोना जेयाव बिटिसि नैबे हाग्रामा आरो प्रमदआ नैबे सनितपुरावबो हाबफैयोबा सोरनो भट होगोन बेखौ दा रायजो राजानिफ्राय जों मिन्थिनो लुबैयोथ' बेफोरखौ जों रायजो राजानिफ्राय मोनब्ला जों बेखौ खिथानो हागोन आरो बिथांमोना मादैयालाय सोरखौ मोजां मोनो प्रमद बरगोन ना